आङो बेसेबा गोबावनि उनावसो बे ब्लगखौहाय होनोसैलाय आपल'ड माने टाइमानो मिलायथाराखैमोन आरो माखासे ओरैहाय आङो फेसबुकआव एसे हाबसोनानै गोदोनानै थानाय जादों बेनिखायनो एडिट खालामनोबो टाइम मोनाखै आरो ब्लगखौबो आं बारा लानाय जायाखै जोंना दाख्लैनो जोबनानै थांखाबाय बड'लेण्ड मिस बड'लेण्ड मिसेस बड'लेण्डफोरा ओमफ्रायहाय जेखियानो जा आङो ब्लग फिसा फिसा लानानै दोनबोखादों आरोना दिनैसो आङो ब्लगखौ होगोन नाथाय बिसिबा गोबावनि उनावसो होनाय जागोन आरोना मानो होनबा प्रग्रामा जुलाइनि 6आवनो जानानै थांबाय थेवबो आङो दाख्लै एसे होखादोंमोन नालाय बेनिखायनो आङो माखासेखौ फिसा फिसा ब्लग लाबोखादोंमोन बेखौ जमा खालामनानै नोंथांमोनसिम शेयार खालामसैलाय ओमफ्राय रिजाल्टखौथ' मोनथिखाबाय जानो हागौ जायफोरा आंनि फेसबुकआवहाय फल' खालामनानै दङ जेनेबा मिथियो ओमफ्राय रिजाल्टखौथ' मोनथिखाबाय जानो हागौ थेवबो आंनि खुगाजों खिथाथ'ला आङो आंनि ब्लगनि गेजेरजों खिथानोसै आङो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय ग्रुमिंआ थ' बेयावनो जायगायाव थांगासिनो आङो कालचार कमप्लेक्सआव ओरैनोथ' 9टायावनो सहैनांगौ ओमफ्रायहाय आङो एसे लेट 43 20 मिनिटसो दंबावो आरोना सहैगोन 9टानि टाइमावहाय 9टायावनो सहैसिगोन आङो ना ओमफ्राय देखायनोसै जों मा खालामगोन दिनैथ' प्रेक्टिस जागोन आरोना सानसे जागोन नै थांबाय थागोनसै जोङो दहायनो टाइमावनो सफैदों आरोना फट' लाखो ओमफ्रायहाय जों दसे फैनायनि उनावनो लाइटआनो गैया ओरैबायदि गरमै गोलोमजोब्बाय जोङो रुमालजोंसो गिसिब सिबगासिनो थादोंमोन जोङो फेन खाथियाव ओमफ्रायहाय नै मानसिफ्रा माने रेजिस्ट्रेसन खालामगासिनो जोंना जाबाय मिसेसनिया आयनाबो नै मबाइल दसे नायथ'दों कारेन्ट गैया बिराद गरम जोंना स्टेजआ बेनो कालचार कमप्लेक्स ओमफ्राय बेयावनो ग्रुमिं जागोन थ' मिस्टारफोरनि किड्सफोरनि रेजिस्ट्रेसन जागासिनो जोंना जोब्बाय आरोना मिसफोरना एसेल' नालाय फैथोंसै नेनोसै दसे आंना लोगोआनो सासे क'क्राझारनिया फाइनालि जोंना कारेन्टआ फैबाय दासो बेसेबा गोबावनि उनावहाय 1 घन्टा जादों आंना 1 घन्टा फुरा थानानै फैबाय आरोना नै गासिबो रेडि दंजोबो गावबागाव सिटआव जिरायजोब्बाय आरोना जोंना प्रेक्टिसा सुरु जाबाय नै प्रेक्टिस जागासिनो फाइनालि जोंनि प्रेक्टिस आरोना नै स्टेजआवहाय बायह्रायाव थांदों ओमफ्राय नै जोंना लोगोफोरा मिसेसनिया आरोना गोदो सिनायखायो आं गोदो कलेजावनो लोगो मोनखानाय आब' ओमफ्राय नै आरो दङ लोगोफोर सिखाया दुब दुब मोनदों प्रेक्टिस खालामग्रोनोसै दिक्क' नै जोंहा लान्च टाइम जाबाय मोनजाबाय मा ओंख्रि नै दाउदै दसे उनावसो गोसोखांदों ब्लग लानो होननानै दाउदै सबाय बिमा भाजा पापर आरो लाब्रा दालि दङ दालिखौ जायासै नै गोखै नङाबानो जाया दाबायदि गरम बोथोराव प्रिटी सी ब्यूटीफुल सी हमारी कोरियोग्राफर अपना नाम कहना चाहेंगी दीपशिखा डेका एक जोरदार तालियां हो जाए दासो आङो ब्लग खालामनो टाइम मोन्दों आरोना ओरैबायदि बेस्थ'मोन देलायनायजों हाखु दाखु ओमफ्राय जों दा कमप्लिटसो सफैबाय दिनै लास्ट डे प्रि जाजिं दङ आरोना दिनैहाय बिनि उनाव गाबोन फाइनाल जागोन थ' दिनै 5 जुलाइ ओमफ्राय नायनोसै आसा खालामो मोजाङै मोजां आङो खालामनो हाथों आरोना जाहाथे फाइनालाव थाङो थ' नोंथांमोननोबो देखायलांनोसै आङो नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंजों लोगोसे दङ जोंहा तामुलपुरनि सोरजिना आंनि ब्लग आरोना इउटुबबो दङ नालाय मालाबा सम सम रेगुलारलि आं इउज खालामनाय जाया टाइमखौनो मोना माने आं साबसक्राइब खालाम ओमफ्राय आरो दंबावो जोंहा तामुलपुरनि सानै दङ आगै सुसमिता क'क्राझारनि गासिबो बिसोरो नैबे क'क्राझारनिबो दङ सानै ओमफ्राय बैयो आंनि लोगो उदालगुरि बैहा फनाव बिजि आरोना दिनैसो आङो ब्लग लानाय जाबाय
ओमफ्राय देखायलांबाय थानोसै जोंहा दिनै फ्रि जाजिं दंमोन नालाय ओमफ्राय दिनै लास्ट गाबोननो फाइनाल जागोन स' नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय ओमफ्राय फाइनाल रावखौ नोंथांमोननिसिम देखायगोन आङो दसे नेनानै थाथ'बानो जाबाय नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों बिराद मोजां दिनै खालामनो हादों आंबो बिराद गोजोननाय मोन्दों गाबोन मोजाङै मोजां खालामसिननो हाबावथों आरोना स' बाय बाय